हेलो लोगोफोर कनसेप्ट बर' हरनाय थाबाय लोगोफोर दिनै बिराद इम्पर्टेन्ट बाथ्रा सावरायगोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासे नायबानो जाबाय लोगोफोर दिनैनि थासारिया बोरै जागासिनो दङ आरो थांनायनि समनि थासारिया बोरै जागासिनो दं बिनि बिखय फंनैसो बाथ्रा सावरायगोन आरोना लोगोफोर फंबाय बिनानाव उन्दै उन्दै मोननिसिम आरो जाहाथे बिथांमोनाबो फंबाय बिनानाव उन्दैमोनाबो माने बे भिडिअखौ नुयोब्ला माने एसे गोसोआव सोना लाबानो जाबाय आरोना थासारिया मानिफ्राय जायो दिनैसिम जोंनि थासारिया बिराद बेले बेजे नङा होमबा लोगोफोर उन्दै बैसोआवनो मबाइल होयो उन्दै बैसोआवनो फन होयो 9, 10 सिम फरायबाय गारबाय मबाइल मोनसे लाबाय सेंग्राफोरा गेम गेलेबाय सिख्लाफोरा SMS गेलेबाय फेसबुक गेलेबाय मेसेन्जार गेलेबाय नङा होमबा लोगोफोर सेंग्रा सिख्ला जमा लोगो हमलायबाय दुर्गा फुजाफोराव सेक्स गेलेबाय नङा होमबा लोगोफोर थासारिया बिदिसो नोंथांमोना ससे भिडिअ क्लिपखौ नायना लायोबा मिथिगोन थौदो बिदिबा ससे क्लिप भिडिअखौ नोंथांमोना नायलांग्रोदो समाधान खालामनांगौ जिकुनु बाइकजों हारसिं थांनांगौ नों सालागादों फालसार फालसार नङा मबाइल लानानै फैनांगौलाय मखले नै आय उन्दुनाया आय आंनि थांलाय सोबाना सिरे ना खोनादे आरायदानि बाइकजों सोबाना हौवायाव जादों हौवायाबो जाया थांबाय नङा लेंहरलाय लोगोसेयै नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायनानै बुजिखाबाय जानो हागौ थासारिया माबायदि दिनैसिम बेफोरबायदि थासारिया बिमा बिफानिफ्राय गोरोन्थि जादों माने दिनैसिम निजेनि फिसालाया बबेयाव थांदों निजेनि फिसाजोआ बबेयाव थांदों बेफोरखौ माने नायनो सम गैया नङा होमबा लोगोफोर राजनितिकआवसो BPF UPLआवसो हाबजोबनानै दं आरो माने आं बेखौनो बुंनो सानोखि दिनैसिम माने बेफोरबायदि गथ'फोरखौ दुर्गा फुजाफोराव हेगार हरनाय बा मोनाबिलिफोराव सोरजोंबा बेरायहैफानाय बेफोरबायदि सुबिदाफोरखौ गारनो थाखाय नायनो थाखाय माने एसे खावलायहरदों जायनि न'खराव बेफोरबायदि माने गथ'फोरा प्राइभेट पार्ट गेलेलायनानै सेक्स गेलेलायनानै गस्ला उल्था फाल्था गानलायनानै सोबा जानानै ससियेल मिडियाआव भिडिअ केमेरा खालामजानानै हगारजानानै माने लाजिनायखौ नुनो मोनदियासै नामा आं बेखौसो बुङो दे बिमा बिफाया माने बे भिडिअखौ नुवाखै नामा लाजियासै नामा बेफोरबायदि भिडिअ बानायब्ला मा जागोन हारिनि थाखाय मा जागोन बर' हारिनि मान सन्मान जाजोब्बाय सोरनिबा न'खरनिफोरनि मान सन्मानखौ जाजोब्बाय बिमा बिफानि बिदा फंबायनि बिगुर बिनानि मान सन्मान जाजोब्बाय बेफोरखौ माने बिमाफोरा नुनानै लाजियाखै नामा दिनैसिम जोंनि गथ'फोरनि बिनायफोरखौ जिबायदि होदों बिमा बिफाफ्रा बेयावनो माने बिराद गोरोन्थि जादों आरो बोरै जादों मानो होनोब्ला दिनै 5G मबाइल नांगौ 5G मबाइल होबाय सेक्स भिडिअ नायबाय सोरबा सेंग्राफोरनि मबाइल नाम्बार लाबाय लिंहरलायबाय प्राइभेट पार्ट गेलेबाय सेक्स गेलेबाय बेफोरनो बै खामानिया जाजोब्बाय आरो नङा होमबा लोगोफोर थासारिया माबायदि बेफोरनो माने उन्दै उन्दै बैसोआव हाबा जानाया बैफोरनो आरो दिनैसिम सोरबाफोर 18 बोसोर जायैयावनो सोरबा न'खर खारस'नो होदो दिनैसिम हाबा होजायाखै 2 बोसोर 3 बोसोर नेनांगौ नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदि उन्दै बैसोआव नोंसोर लेखासो फरायनांगौ बबेबा दुर्गा फुजा थांनानै सेक्स गेलेहैनो दरखार गैया दुर्गा फुजा थांनो बेलेग माने दुर्गा फुजा थांनाय जेबो नङा बोर बिनानै ला मोजां संसार मोनजाथों होननानै बिनानै ला आयुफ्रा गोलाव जाथों होनना बिनानै ला आनजादाव उथ्रिनो हाथों होनना बिनानै ला IAB फरायनो हाथों होनना बिनानै ला नोंसोरा मा जायोखो मानो होनबा बबेबा हाग्रा सिङाव सेक्स गेलेनायखौसो नुनो मोनबाय ससियेल मिडियाआव बे दुर्गा फुजा बुजा नोंसोरा बेनोमोन नामा लोगोफोर दिनै भिडिअखौ आं बारा गोलाव खालामनाय एसेबां फोजोबसै लोगोफोर आंनि बुंनायफ्रा सोरनिफ्राय सरता बायदोंब्ला आंखौ माने निसय बर' हारिनि फिसा निमाहा होगोन गामिनि थाबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबसै लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों